কৃষকরা ইলেকশন করতে হবে নইলে সংগ্রাম চলবে ADC बिसिनि इलेक्शन तांगि ख्लाया ख्लायनि नरक सिदुक फैमानि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि इलेक्शन नो स्टेट गभर्नमेंट ख्लायदेमान आबनो तिनिं ताम सानाय नट कासानि जे बिन कतंमानि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आबाका ADC हापांग इलेक्शन खायमानो किन्तु चिनरने आगिनि जे अथॉरिटी रो बरक आबनि बागे कुनु इनिशिएटिव नायनि बागे बरक अब ताबो तिरफ्रा वाखाय आबक जों खालायनाया इंगा कायताय सिक सिदलनि रायदा तै खायकै ADC अथॉरिटी जे मॉनिटरिंग कमिटी खालायमानि खायरि माने इलेक्शन ऐसा पर्यंत बरंग अबनो तुई खायमानो ब्लॉक नि इंगाकाय ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंका सब जुनालिटी चलिना नाय माने किन्तु और फोर्सफुली जोरपूर्वक और ब्लॉक खायै बरंग चलितंगो एकाकाय और तो सब जुनालिटी ऑफिस तंग ADC ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि इंका अमो जेता 6 सिदन नि रायदा तै अमो फुलफिल खालाय जाय रायदा माने और चर्चा खालाय जाय ता रायदा न एक्सरसाइज खाय पावर एक्सरसाइज खाय जाय बगम दि चलितंगो तबे जों तिप्रा माता बुबागरे तिफांबे खमता फाइमानि यागले चंगम इनिशिएटिव नाय तंगो ADC एरिया व तिप्रा सरनि ब्लॉकनि कुनु ख्रै ADC एरिया तो जुनाल तै सब जुनाल सी ZDU हनके DM बाय बाक्सा SZU हनके SDM बाय बाक्सा ब्लॉक नि वीडियो हनके SDM नि तलाव से फिया बाय स्टेट गवर्नमेंट दक ब्लॉक नि बिसिंति डेवलपमेंट नि सामं खलाय तंगमानि आबोचिनि तिप्रा सरनि बारा मान थाइसि क्लायु साना थांके एक्स्ट्रा मान थाइसि एबा एक्स्ट्रा सब्जेक्ट हाय नरगना मसंखे रुदि जों माना खलाया स्टेट गवर्नमेंट न अब हायनो सेंट्रल गवर्नमेंट दक कुनु स्कीम चालू खायना हंका हंके स्टेट गवर्नमेंट दक माना खलाया फियाबा इम्प्लीमेंटिंग एजेंट हंका हंके साबो इम्प्लीमेंटिंग खलायनाबा स्टेट गवर्नमेंट हंके सेम न खलायो हिंके स्टेट गवर्नमेंट जैसा स्कीम फानो ADC एरिया वो खलायना थांका हंका हंके नों ADC नि बरंनो से मारमनाय नोंरो कताल बरक सामै मांगलाक नोंगो जागाव वीडियो न खाब्रुं रुइ मांगलाक नों वीडियो तंगि साकाव आसुगुइ फिया इम्प्लीमेंटिंग एजेंट और मांगनाय सब जुनाल ऑफिसर बरक सरने इम्प्लीमेंटिंग एजेंट नों डायरेक्ट थांगि ख्लायमान या नों फियाबा डायरेक्ट ख्लाय मांगलाक ADC सेंट्रल एबा स्टेट गवर्नमेंट दक कुनु स्कीम तुनान मुसुं जागो हंका हंके एबा ख्लायनानै मुसुंगो हंके ख्लाय फायदि फियाबा नों डायरेक्ट ख्लाय मांगलाक फॉर एग्जांपल सेंट्रल गवर्नमेंट तो गोबां स्कीम तुबो हनके सेंट्रल गवर्नमेंट ऑफिसर तो और फाइ खलाय पाया अब स्टेट गवर्नमेंट थ्रू टेस खलाय रिवो गोबां मा एग्जांपल दंगो सेंट्रल नि प्रोजेक्ट रक तो जों दाबो तिब्राव गोबां मानो नुगुइ दङ गोबां मा प्रोजेक्ट स्कीम रक नुगुइ दङ रेगा प्रोजेक्ट नि बागै दाबो सेंट्रल नि कुथि रां फायो सेंट्रल नि प्रोजेक्ट न स्टेट गवर्नमेंट दक रेगा नि गोबां मा सेबक रक बरक सामुं खलाय रि तनो फियाबा सेंट्रल नि ऑफिसर और फाइ खलाय फाया तांगि इंके और नायदि स्टेट गवर्नमेंट बो काइसा एडमिनिस्ट्रेशन दङ ओ एडमिनिस्ट्रेशन नि बिसिंतिनो दाबो डेवलप नि सामुं खलाय तनजागो इंके आबो हायनो जदि से दाबो डेवलपमेंट नि सामुं खलायनानि मुसुंखा हंके दाबो ADC हाबांगो बो काइसा गवर्नमेंट दङ याव गवर्नमेंट बर याफारि दं गोबां मा सेंट्रल नि प्रोजेक्ट स्कीम रक फायमानि इंके म एके सामुं रक याफार जागे हंके बा ADC बा सामुं रक करि सिं दङ स्टेट गवर्नमेंट नि बिसिंति मांसि खलाय तनजागो हंका हंके बा ADC नि तंगा कुनु मीनिंग करै जुनाल लखनि तंगा कुनु मीनिंग करै ADC हापांनो याफारै खलायना नांगौ माइके याफार जामनि बिसिंति से सामुं रकनि बथाय थायनाय ब्ले ते बथाय थायमा रक नुगनाय हामक्राय दे ngै तंना ngै तंया आपुरसे सायमान छिनाय ब्ले आनि ADC एरिया वो नों इमप्लीमेंट खलायना थांका हंकानके नों आना फाय मारम फायनाय ब्लॉक डिपार्टमेंट एबा वीडियो तो स्टेट गवर्नमेंट निसि वीडियो नो डेपुटेशन दिफानो बोसोरले सक्सेस नायबा तांगि हिंके आबो बरंनि थानिसे सामुं खलायनानै एबा खलाया फियाबा ADC एरिया वो स्टेट गवर्नमेंट सामुं से खलायो हनका हंकेबा ADC एरिया नि एजेंट नि थ्रुति से एंगना नांगो ADC नि एजेंट माने ADC नि जुनाल सब जुनाल ऑफिसर नि थ्रुते एंगना नांगो फियाबा अंगिया आबो चिनि काइसा तालिका हामियानि कक फियाबनो दाबो इमप्लीमेंट खलायमानो चिनि ADC गवर्नमेंट खलायना मुसुंखा हनके आबनो खलायमानो सिक्सिदल गोबां मा प्रोविजन तंगो आं आबनो सायमानो नरक तांगि खलाया जुनाल ऑफिसर सब जुनाल ऑफिसर नि दाबुक जरातै पापली रंनि एबा लुकुरंनि बागै प्रोग्राम रक खलायमानि ब्लै नो किसा नुकजागो फियाबा SDM नि एक्टिविटीज के ब्लै गोबां फियाबा चिनि जुनाल सब जुनाल नि एक्टिविटीज के करै तांगि करै सामुं तो अबयसै तंना नांनाय ब्लै बरनो सामुं फुंना नांनाय एबा रिस्क नाहारै रेसपन्सिबिलिटी नाहाना नांनाय आंओ सामुं रनो खलायना होनाय इनिशिएटिव मानना हानाय जुनाल ऑफिसर नि सामुं खलायथाय तामो सब जुनाल ऑफिसर नि सामुं तामो बाक्सा बाबुनो काहामकै सयमान यांगै तंबाय थाना
Haphang tini nongni bwskango masaka lukorok saimantong hnoi ADC Haphangni thani kuno samungsi kwrwi hingka hingkeba zonal office kuno belo kwrwi tongkha aboni bagui no thangya tipra sarok Haphang tini lukorokni bwskango sawi khwnarana nangkha.